बै समाव जों सैमा अबताराव मोसौ अबताराव जों बुंना लादोंमोन नों आफा बोराइ बाथौखौ सिबिगोन सैथो सिबिगोन मानसि अबतार जिबन लानानै नाथाय जोङो मानसि अबतार जिबन लानानै मा खालामदों जोङो पापसो हाबदों जोंनि न'खराव मा थायो दाउ थायो सैमा थायो अमा थायो मोसौ थायो बायदि बायदि थायो दा बिसोरो मा खालामदों मानसि अबतार मोनथारसिगोन बिसोरो मानसि अबतार मोनथारसिगोन बेनिखायनो मानसिनि आखाइनि सैमाया ओंखाम मोनजागोन मोसौआ मानसि अबतार मोनथारसिगोन थैनायनि उनाव मानसि जिबन मोनथारसिगोन बेखायनो बिसोर आधा मानसि बानायनाय न'खराव उन्दुनो मोनो मानसिनि आलाथोन खालामनाय भाषा बुजियो बिसोर बिनिफ्राय बिदिनो अमा थायो सैमा थायो बायदि बायदि थायो दा बिसोरो जाहैबाय मोखाङाव मोनफैथार मानसिनि जिबन मोनथारसिगोन आरो दा मानसिनि न'खराव जोनोम मोनथारनो थाखाय बिसोरखो एकदम मोखाङाव सैमा मोसौ अमा बायदिसिना खालामनानै मा खालामदों मानसि न'खर साफि होदों दा बेखायनो जोङो मा खालामो बिसोरो जोंनि लक्ष्मि जाना थायो जों मोसौ फाननानै जोङो बेराम आजार नायो मोसौ फाननानै जों शिक्षा दिक्षा जों फोरोङो मोसौजों जोङो खेथि बाथि मावनानै जायो दाउ अमा जों फिसियो दा बेखायनो बिसोरबो जोंनि उपार्जन जाबाय दा बिसोरो ओरैबायदि हादना खालामो जाय सैमाफोरा ओंखाम मोनजायाखै उसुं गुदियाव उन्दुखुमानानै बियो बोराइ बाथौखौ हादना खालामदों मिथिबायना जेला जि उखैगोन बिनि उदैया बियो खना फारसे जनानै जोंनि न'खरनि सुबुंफोरा ओंखाम जायोबा बे जनानै नाहरबाय थायो मा हादना खालामो मिथिगोना आंखौबो मानसि जिबन होदो मानसिनि गोरबोआव आंखौबो जोनोम होदो आङो पाप मावला आं मानि थाखाय आं सैमा उजिखो आंखौ मानो सैमा जोनोम होखो प्रभु आंखौ मानसि जोनोम होदो मोसौआबो बुंदों हादना खालामदों जेला जों बेखौ हालेवो बे बुजानानैबाबो इसोरखौ गाबज्रिलांबाय थायो बियो बेखौ जों मा खालामो सम मोनसे सोलाबाबा दै गांना थानो गोनां जायो सान्दुं सायखौ थानो गोनां जायो बे समाव बे बोराइ बाथौखौ हादना खालामो प्रभु आं मा भुल खालामखो आङो बे न'खराव आङो जोनोम मोनबाय नाथाय आंखौबो आंखौ फालिनाय आंखौ आल हमनाय सुबुंफोरबायदि मानसिनि जिउ आंखौ जोनोम होदों होननानै बियो हादना खालामो बेबायदिनो जुनारफोरा मानसि अबतार मोनथारनोसै बे हिसाबै बिथांमोना मा खालामो बे जुनारफोरा मा खालामो बोराइ बाथौखौ सिबियो बेखायनो जोङो मानसि जानानै बै समाव जों सैमा अबताराव मोसौ अबताराव जों बुंना लादोंमोन नों आफा बोराइ बाथौखौ सिबिगोन सैथो सिबिगोन मानसि अबतार जिबन लानानै नाथाय जोङो मानसि अबतार जिबन लानानै मा खालामदों जोङो पापसो हाबदों सिखाव खावदों बा जोङो मानसिजों मानसि हिंसा खालामदों बेखौ खालामनो मोना होननानै बुंदों दा पापखौ बेखायनो आं बुंलांदों ना मानसियासो गावनि पापखौ गावसो सोरजिना लायो आरो दा पापखौ बोरै सोरजिया एसे बुंनानै होनो नोंथांमोना बारा फोलौला नैबे खामानि दङ